हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे भिडियोआव बरायहरबावबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडियोखौ मोजां मोनगोन। भिडियोखौ जुदि मोजां मोनोब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब आरो लाइक खालामनो दाबाव। भिडियोआ माबा मोनसे गोरोन्थिफोर जालाङोबा नोंथांमोना निमाहा होगोन होनना आसा थिनाय थाबाय। दिनै मानि सायाव आपडेट लाबोदों नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ टाइटेल एबा थाम्बनेइलाव नायनानै। नोंथांमोना दासिमबो बे बर' एलबामखौ नायाखैबा नायनो हागोन। बे बर' एलबामनि टाइटेलानो जादों मिथिंगाया खौरां हरदों। बे बर' एलबामखौ मौसुमि बर' अफिसियेलाव आपल'ड होनाय जादों। बे बर' एलबामनि कास्टआनो जादों बुमिका बाग्लारी आरो बे एलबामाव गोबां डान्स खालामबावदों जाबाय मौसुमि, बिना, लाकी, रैसुमै, मिथाली आरो दैजिरि। बे मेथाइनि लिरिक्सखौ लिरदों सन्तला बर' आरो मेथाइखौ रोजाबदों मौसुमि बर'। प्रडिउसार अर्जुन बर'। भिडियोखौ बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय।